गोजोन बेलासिनि बयनिसिमबो खुलुमहरबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। सेथि खौराङाव दङ एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि एबा बिटिआरनि सासे सागानगिरि रन्जन दैमारी बिथांजों लोगोसे गासै बारग' एनडिएफबि सोद्रोमा बिथांमोनखौ थाबैनो जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो खामानि मावगासिनो दङ। बे बाथ्राखौ दिनै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों। बेजों लोगोसे बिथाङा बुंबावो दि जोबथेसालियाव दिनैसिम जोबजानानै दोनजानाय एनडिएफबिनि गायसनगिरि दैदेनगिरि रन्जन दैमारी आरो सोद्रोमाफोरखौ उदां खालामनो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो सानगासिनो दं होननानै बिथाङा फोरमायबावो। आरो बे समाव रन्जन दैमारीखौ लानानै गोबां सुबुंफोरानो बायदि खोथा बुंलाबायनानै दावराव खालामदों होननानै बुंथियो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। नाथाय गुबै खोथाया मा बेखौ बुजिनो मोनाखै आरो खायसेया दुखुजों मोनथिनानैबो मोनथियै बायदि खोथा बुंबाय दं होननानैबो बिथाङा बुंबावो। मख'नो गोनांदि आसाम सोरखारा एनडिएफबिनि गायसनगिरि दैदेनगिरि रन्जन दैमारीखौ गुवाहाटी सेन्ट्रेल जेलनिफ्राय लाना फैनानै 10 केम्पासनि सिङाव थानाय गंसे फिसा न'आव लाखिनायखौ फिन गुबुन जायगायाव लानानै मोजां जायगायाव दोनहैनाय जासिगोन होननानैबो बिथां प्रमदआ रोखायै फोरमायो। गुबुन फारसेथिं बिथाङा बुंबावो दि बिटिसि सोरखाराबो आसाम सोरखारखौ नारसिननायजों लोगोसे आसामनि हम मिनिस्टारखौ नारसिननानै थाबैनो एनडिएफबिनि गायसनगिरि रन्जन दैमारी आरो बारग' एनडिएफबि सोद्रोमाफोरखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो खावलायदों आरो सावरायलायनायाबो सोलिगासिनो दं होननानैबो बिथाङा दिनै रोखा फोरमायो। गुबुन फारसेथिं खौरां मोननो हाबावनाय बायदिब्ला दिनै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय कुमारिघाटा रायजोआरि सावस्रि फाहामसालियाव नायगिदिंफैदों। मख'नो गोनांदि गिख्रंथाव कर'ना भाइरासआ मुलुगनाङैनो साग्लोबसारनाय समावनो बिटिआर ओनसोलनि सावस्रि फाहामसालिफोराव नांगौ बायदियै डाक्टर, मुलि, बिल्डिं आरो एम्बुलेन्स होनो थाखाय बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ नायगिदिंगासिनो आरो बेफोरनि जेंनाखौ सुफुंनायनि राहा लागासिनो। बेबायदिनो दिनैबो बाक्सानि कुमारिघाटा रायजोआरि सावस्रि फाहामसालियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ नायगिदिंफैयो आरो नांगौ जानाय गासै जेंनानि सायाव सुस्रांनो नाजायो। मख'नो गोनांदि कुमारिघाटा रायजोआरि सावस्रि फाहामसालिखौ गं 30 बिसना गोनां गोजौ सावस्रि फाहामसालिसिम जौगाहोनायनि खोथाखौ फोरमायथिनायजों लोगोसे गाबोननि गेजेराव बिटिसि सोरखारनिफ्राय एम्बुलेन्स गंसे हरनाय जागोन होननानैबो बिथां प्रमदआ रोखा फोरमायो। बेजों लोगोसे मेडिकेल एम्बुलेन्स सालायगिरिनि थाखाय बिटिआरआव फिक्स फिआव साख्रिनि थिसनथाइ होनो साननाय जादों होननानैबो बिथाङा फोरमायबावो। दिनैनि खौरांखौ बेखिनियावनो दोनथ'नो गोनां जाबाय। दिनै बोथोरा बारा मोजां नङा, जोबोर बारबो बारदों, लोगोसे अखाबो हादों, बेजों लोगोसे कारेन्टबो गैया। बिनि थाखाय आङो दिनै नोंथांमोननो नांगौ बायदियै खौरांखौ होनो हायासै। बिनि थाखाय साफ्रोमनिसिमबो आङो निमाहा बिनाय थाबाय। गोजोन्थों।